दोन होनदोंना पापि अबाव नाम्बार मोननानै फन हरलाबायो हा दोन साला सैमानि फिसा नोङो सैमानि फिसा नङारा मानसिनिनो फिसा मानसिनि फिसाखायनोथ' नोंखौ आङो गोसोथोयो आरो I love you दोननाङालै सना आं थांगासिनो नोंजों आरो जों भुलावबो मालाबाफोर हरबावोना डाइरेक्ट पुलिसनो होखागोन आं माथो दाननासो होबायलै थै आब' माथो दाननासो होबाय हाजार दानना होबाय थाबाबो नोङो बिनो फन हरबाय था बेलेग नाम्बारजों हरबाय थाबानो जाबाय जिखिजाया रामोन्दाया सन्देह खालामबानो जाबाय बे रामोन्दायाना बे हिनजावखौ मेगन मिसिबनानैबाबो फोथायो नाथाय बिमानि खोथा फोथाया बे सासे हिनजावखौ आं बोरै होखारहरनो हाबावनोलै हा आलु हंला बोरायमोनखौबो लगायना होबाय गैला बिसोरबो हायासै साला पापिफोरा अजा लागायबाय अजानियाबो जेबो खाथियासै ओरैनो 5-10 हाजार थांबाय आंनिया ओमफ्राय आब' माथो गाज्रि नोंनि बिहामजोआलाय माबायसि गाज्रि माथो गाज्रि बियो फिसाइ थाखानायनि उनावबो गुबुनजों लाइन मारिबावो बियो मिथिगौना बोराय मानसिजों नों एथ' रमान बेफोरबायदिसो होमबालाय माथो सानदों आरो दा आंनो रामोन्दाया थाइसे फैसा हराखै बेनि थाखायनो बे हिनजावनि थाखायनो बे हिनजावानो हरनो होआखै आंनो बाराबा बिस मुलि होनानैसो सेटेप खालामगारगोनलै रखर आं बारा माबानो हाला बेखौ माने आं सहायनोनो हाथारला हाय रखरा नाङा आब' बेफोरबायदि खालामथारनाङा नों जेल जाजागोन बे बुरै बैसोआव नोङो जेलाव थांगोन नामा हा जेलनि ओंखाम जानो सानदों नोङो दा बिनिया हौवायानो जुदि मेगन मिसिनानैबाबो फोथायोबा माथो खालामबावनो नों बेखौ जेबो खालामनो हाखाला आब' मानो हाया हाथारनांगोन बे सासे हिनजावखौ जुदि आं आंनि न'निफ्राय होखारहरनो हायाना रामोन्दानिफ्राय गोजान खालामनो हायाना आंनि नामा लाबलांगि नङा हा ओमफ्राय आब' सोरथ' खिन्थानाय बोराय मानसि गोसथो होननानै आंनो नुदों आरोहाय गावनि मेगनजों लासिं दा आं नोंनि सिगाङाव बोरै खिन्थानो दे आलु ओरैबायदि कान्द खालामगासिनो बे सासे हिनजावा बिमा बिफायाथ' बा गोरिबखाय मुगैयो फैनायानो थाङा न' गैयिखाय मुगैयो पापिफोरा आंनि फिसालाखौ दा गलाम खालामना लादों पापिफोरा आंनि दै बायसि फिसालाखौ अर बायसि खालामबाय बिसोरो ओइ हालु आङो एसे फैसा होगोन दे नोंनो अमा फाननानै 10-20 हाजारसो होगोन दे बे लैथोस्रिखौ माबा सेटेप खालामनो हागौबा खालामदोलै आङो हाथारला सहायनो गारिफोरजोंनो हुख्रेमना गालां हागौबा बाप्रे बाप आब' बुथारनायसिम थांबाय आरो नोङो हामालै हामा आं हाया आब' खाम गैया दे आं नोंखौ ओरैनोथ' खालामनो होआखैना आं नोंनो फैसा होनो नागिरदों दे 10 हाजार जायाबा 20 हाजार होगोन दे आं अमा फाननानै नाङा आब' आङो जिखिजाया नोंनि मोनसे खामानि मावना होबाय फनखौथ' खालामना होबायना थेवब्लाबो आं माने बिनि अनगा गुबुन आं मावनो हाया दे आब' लागिबा आं फनखौनो हरबाय थागोन डिस्टार्ब हरबाय थागोन बेफोरबायदि बुथारलि होख्रेमला बेफोरबायदि खालामनो हानाय नङा आं आब' दे होमबा आब' फनाथ' खालामखांबाय थांसै आं एकदम जुगासिनो जोना होगोन नोंखौबो रखर हौवा मानसिनि दिलानो इमान कमजर थायो आरो सोरबाखि बे सासे हिनजावखौनोथ' आं माला सेटेप खालामनो हागोन आङो दा बेफोरखौ जेबो माबाला अजा मायबा मायबि बेफोरखौ जेबो माथा मारिला आङो डाइरेक्ट सेटेप खालामनायखौसो माथा मारिनोसै आं रथ' गोहोम नोंखौ आं बेफोरबायदि सानाखैमोन मोनथाय हगार फाग्ला जादों नामायो नों आंखौ आन्दाज मिन्दान जेबो दाय मोनालासिनो मा बेफोरबायदि गोरना सेथेलाबाय दं मोनथाय फाग्ला जाबाय नामायो हगार नों आंखौ बेफोरबायदि बुंबावदों न गोम नों मानो थगायनांगौ नोङो आंखौ मानो थगायनांगौ आंनि गोसोआ बायफ्लेलांजोबबाय मोनथिगौना जायखौबो आं मोजां मोनदोंमोन बे नङा है हगारलै मा बुंबाय थादों नोङो मोनथाय आं जेबो बुजि मोनाखै मा जायखौबो आं मोजां मोनदोंमोन बे नङा मा बुंनाय जादों गोहोम आं नोंखौ बयनिख्रुइबो साबसिन लोगो सानोमोन बेस्ट फ्रेन्ड सानोमोन आरे जादों मा जादों खिन्थायाखै मानो मा जानला मानला फाग्ला बोरखांनाय बायदि आंखौ बुलाबायदों नोङो नोंखौ बेफोरबायदि उम्मिद खालामाखैमोन आङो मोनथाय मोनथिनाबो मानो मोनथिबायसि दिन्थिफ्लादों नोङो गोहोम बै दिनखालि जेब्ला अम्बिकाया आंनि नाम्बार बिदोंमोन होनबानि आं नोंनियाव सोंदोंमोन सोर सासेया नाम्बारखौ बिदों होननानै ओमफ्राय नोङो मा बुंनायमोन बै गोजौ गुफुरा बिदों होननानै अरे आंलाय मा मोनथिगौ दा बै जायबा सिख्लाया आंनिफ्राय नाम्बार बिदों नोंनिखौ बे सिख्लायानो बेफोरबायदि बुंदोंबा बै हायथुथुआ बेनो बेफोरबायदि बुंदों नोंनि लोगोनि नाम्बारखौ हरनाय
आंनि लोगोआ नोंनि लोगोखौ फसायदों नाम्बारखौ हरलाय होननानै गावगायानो बुंदों आंनि लोगोआ बिनो साहस मोनाखै उनथिं जाना थादों लाजिनानै होनना गावगायानो ओमफ्राय आंनिफ्राय नोंनि नाम्बारखौ बिबाय आं दा मा मोनथिगौ बे सिख्ला हायथुआ आंखौ बेफोरबायदि होननानै बुंथारबाय आंनि लोगोआ लाजिनानै उनथिं जाना थादों आंखौसो नाम्बार बिनो होदों होननानै बुंबाय नों थगायाखैथ' गोहोम आरो आंनियावनो बिगौमोन ना बियो डाइरेक्ट नोंनियाव मानो बिनायमोन बे अम्बिकाया आरो बिसोर रायज्लायबाय दङमोन आंजों बिसोर आंखौ मोजां मोनदोंमोन नाथाय आं आरो बै सासेखौ साननानै रायज्लायबाय दंमोन नाथाय बे सासेया नङा बिसोरथ' बुंदों नोंखौसो मा सिख्लाफोरा एथ'ग्राब गाज्रि गावगायानो बुंबाय बे हायथुआ आंनि लोगोआ नोंनि नाम्बारखौ बिदों होननानै गावगाया साहस मोनाखै आंखौ बिनो होदों होननानै आंखौसो उल्था लागायना होदों आरो बिसोरथ' नोंखौसो गोरोन्थि सानदों बाह मोनथाय बाह आंनिख्रुइ बै थगायसुलि सिख्लाफोरखौसो फोथायसिनदो आरोना नोङो कसमलै बे हायथु सिख्लाया बे गावगाय गोसोथोनो थाखाय बियाखैमोन लोगोनि थाखायसो बिदोंमोन नोंनि नाम्बारखौ बे हायथु गालिया साहस मोनाखैमोन बे लोगोनि थाखाय बियाखैमोन बियो गावनि थाखायनो बिदोंमोन ओरैनो थगायबाय आरो बेलाय नों नंगौखौसो बुंदोंना नङिखौसो बुंदोंलै गोहोम थारैनो नों मिथिगौना गोहोम आङो बै गुफुर गोजौखौ होननानै बेसे रायज्लायोमोन बेसे मोजां मोनोमोन मागोआवनो लाबोनो ओंखारलायदोंमोन आङो नाथाय थाङै थुङै बे हायथुआसो नाथाय बे अम्बिकी हायथु होननायाथ' मिन्थिबायसि दिन्थिथारदों आङो हमनोनो हाला बा मोनथाय बा आंनि खोथाखौ फोथायमारा आरोना नोङो दे जुदि नोङो थार बाथ्राखौ बुंमारदोंबा हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय गोहोम नों मिन्थिगौना आं एकदम दा डिप्रेसनावसो दं मानसिया ओरैबायदि टेनसन बेसेदि मोजां मोनोमोन आङो बे गायदेखौ मोनदोंना दासो आसलि मस्लाखौ मज्जा बेफोरबायदिनो मोननांगौ नोङो मोनथाय गावखौनो गाव खम हेन्डसाम सानो नोङो जाला नोंजों आंखौ थाफाबा रावबो आंखौ सिख्लायानो फसाया खालि नोंखौल' फसायो थाथो दानिया नोङो टेनसनजोंनो नोङो फस्थाय नों दानिया आंसो थगायदोंमोनब्रा सिख्लाफोराबो थगायाखै आंसो थगायदोंमोनथाय थाखा गैया फैसा गैया माथो दुर्गा फुजा सफैलायसिगोनानो खानायखौलाय बोरै स्ट्रेट खालामनो मोननांगौ जाखो आङो अबाव फैसा मोननांगौ जाखो आरो दख'नाया गस्लाया अबाव मोननांगौ जाखो दे आंलाय दुर्गा फुजानि बाथ्राखौथ' बाद होथो र' दिनै आङो मोनथायखौलाय मानो सिमाङाव नुलाबायदोसि आंथ' बेखौ मोजांखौनो मोना जेबोखौनो आङो सानबाय थाया बिनि फारसे मानो सिमाङाव नुलाबायदों आंलाय मा आंखौसो गोसोखांबाय दङ बेलाय सोरबा सोरबि माथो बुङो जाय मानसिया गोसोखांबाय थायो बे मानसिखौ सिमाङाव नुयो होननानै नांना उल्था जाबायलै नङाबालाय मानो नुलाबायनो दे आंलाय बेसेराया आंखौ होननासो बेसेबा रायज्लायबाय दंमोन नाथाय आंनि दा मा बुंबावनो गोसोथोनो गोसो गैया हेन्सामालाय हेन्साम मानसिया नाथाय बेफोरनि बेलायाव गोलैनो गोसो गैया आरोना आङो गोसोथोनाय आराम मोननाय बेफोरखौ आं बायो थारमाने बिराद बरिं मोनो माने नुयोना गुबुनफोरनिखौ नुनानैनो थारमाने बालांजोब्बाय आरोना जोंसि बाजै अबाव थांनो नागिरदोंलै न'आव थांना फैनो दिनै बेसेबा गोबाव जाबाय आइखौ खबर लाना फैनो दे थां ओमफ्राय गायदे अम्बिकाया मा जाखो अम्बिकाया बेसेरि दुखु डिप्रेसन जाना दङ जोंसि बाजै आंखौ होखारलायदोंलै माथो खालामबावनो दाखालिनिफ्रायनो फैयाखै माथो हारसिं बेसेरा दुखुसो मोनदों आङो जाला बे मोनथायनि लोगोनि थाखायनो जाजोबदों गासिबो सियालारि मा मोनदों दे बियो मा मोनखो थगायनानै ओरैनोबा अम्बिकाया बेसेबा टेनसन बिमा गैया बिफा गैया बिथिंजाय फैसा थाखा गैया आं थानायखायसो आंखौ एसे हेल्प खालामगासिनोमोन दा आंखौबोसो एसे बोरैबा मोनग्रा जाबाय मानो होनबा मोनथाया आंखौसो फसायदोंना बेनिखायनो एसे गाज्रि मोनदों आरो आंखौ दा मोनथाया आंखौ मा होनो फसायदों बेयावथ' आंनि जेबो गोरोन्थि गैया देनाय अम्बिकाया गाज्रि मोनबा मा जागोन देनाय नङा होनबा बाजै बेनोथ' नोंखौ गाज्रि मोनबालाय मा जानो दे नोंखौलाय मानो गाज्रि मोनदोंबा बै माबाखौसो गाज्रि मोननांगौ ना आंखौ होखारलायदोंलै बाजै माबाया अम्बिकाया आं बिराद दुखु मोनदोंसो दुखु सुखु बेसेदि आं बेजों थाफायो मा बायना होआ आङो फैसाबोसो हरबावो खरसा जानो थेवब्लाबो आंखौसो आरो बेफोरबायदि होखारलायदों आरो बियो थारमाने एसे दुखु मोनदों आरोना आङो जोंसि बाजै बेनोथ' ओमफ्राय बे मोनथाय होनना सेंग्रा नोंखौ एथ'ग्राबथ' फसायबायना गायदे नोंनो लादो नोंनि थाखाय बेसेबा गाबखादोंबालाय लादो गायदे नोंहाबोथ' हाबा जानो बैसो जाबाय हाबा जाला नामायो नोङो हाबाखौनो जायो नामा बरिंनो आं जायालै हाबा साबा
आरो आं रावखौबो गोसोथोनो गोसो गैयालै जोंसि बाजै नोंसोरनियानो खम जाला थांबायना बेफोर जालाखौ आङो लानो गोसो गैयालै बेफोर मस्लाफोरखौ मस्ला मस्लि थाबासो हिट जायोलाय गायदे ओइ मस्ला मस्लिफोरखौ आङो ओंख्रिफोरावल' गोथाव मोनो बेदरफोरावल' बेफोरबायदि माबाफोराव मोनालै आं गोसोथोनाय आराम मोननायफोराव ओइ गायदे हाबाखौथ' सानसेबाबो जाखानांगोन नोंखौथ' हाबा हरखागोन गोसोथोदोब्रा बे मोनथायखौनो माथो हेन्डसमथार आं नुदोंथ' बेलाय अम्बिकिनिसो हाजारबाबो आंनिथ' नङाना आं गोसोथोआलै सिमां मानि नुदों आङो बे मानसि सासेखौ दा हा नुगोनथ' आरो नोंखौनो सानबाय थायो खोमा नाथाय आंथ' सानाना मा जानला मानला नुबाय थायोब्रा दै आंहाबा मा टेनसनलै बाजै फैसा गैया थाखा गैया बिराद टेनसन जागासिनोलै बे साननैसो आंनिया फैसानिसो टेनसन जागासिनो बिथिंजाय मबाइल गाज्रि आंहा मबाइलबो नायनो मोनाखै दै आंहा कार्टुन नायनो सैमा मावजिनि भिडिअ नायनो निउस नायनो बेसे मोजां मोनो होमबा मा अम्बिकिया आंखौ थगायमारदोंमोन नामा र' आं अम्बिकिखौ फन खालामनानै बुंहरनि आं माने रागाजोंनो थानो हायाखै गोसोजों गेलेयो नामा मानसिया सोरबाखि बेफोरबायदि गोसोजों गेलेयो नों गावखौ फसन जाजाया गिनानै मिसाखौनो थगायफ्लादोंमोन आरोना जेनेबा अम्बिकि नों सानदोंमोनदां आं नोंखौ उनाव नों होनना मोनथिनायनि उनावबो मोजां मोनगोन होननानै नाथाय आं मोजां मोना आं नोंनि लोगो गायदिखौसो फसायखादोंमोन फार्स्ट नुजेननायावनो आरो बेखौ साननासो नोंजों रायज्लायबाय थाखादोंमोन र' फन हरनि र' आङो ओरैबायदि रागा जोंदों आङो मानसिखौ बेफोरबायदि खालामनाङालै गोसोजों बेफोरबायदि गेलेनाङा आं दा बेसे दुखु बेसे टेनसन डिप्रेसनसो जाना दं आं दा मानसिया बेसेदि खुसि मोनो आङो बे गायदिखौ होननानै नाथाय नोंसो आरोना नों मानो थगायनांगौ बै दिनखालि नोङो सैथो बाथ्रा बुंनानै नाम्बारखौ लानाय मोनबा आं बेफोरबायदि जानाय नङामोन ना दिनै रावबो मानसिया थगायनानै मोजां मोननो हाया मोनथाया आंखौ फन हरदों आंखौ नांगौ जाफिनबाय खोमा बेनो आंखौ नांसिगोन खोमा नंमारगौबो नङाबा मानो फन हरगौमोन बेबो थानो हायाखैदां आंजों रायज्लायालासिनो बेनिखायनो आंखौ गोसोखांनानै फन हरदों हेलौ मोनथाय आं मिथिखागौमोन नों सानसे नङा सानसेबाबो आंखौ फन हरफिनगोन होननानै आंखौ गोसोखांफिनगोन होननानै अम्बिकि आं नोंखौ गोसोखांनानै फन हराखै होनबा मानोथो फन हरदों आंनो माथो आंनि लोगो गोहोमा जेबोखौनो थगायाखैनो नोंसो माथो थगायदोंनोलै अम्बिकि हो मा बुंदों नोङो मोनथा बेफोरखौ माथो नोङो नाम्बार बिनायाव लोगोआ नाम्बार बिदों गावगाया लाजिनानै बिनो हायाखै होननासो बिखादोंमोन माथो आंनि लोगोनियाव नोंनि लोगोआ थगायदों मोनथाय आंलाय माथो नोंनि लोगोनि सिगाङाव डाइरेक्ट बुंखादों नोंनि लोगोनि नाम्बारखौ हरनो हागोन ना होननानै बियो सिंगोल दंना गैया आं नोंनि लोगोखौ फसायदों नाम्बारखौ आङो हरनाया होननानै बुंखादोंमोन माथो आंलाय ओहो नों माथो बेफोरबायदिसो बुंदोंनो आंनि लोगोनि सिगाङाव आंनि लोगोआ नोंनि लोगोखौ जोबोद फसायदों नाम्बार बिदों बियो गावगाया लाजिनानै बिनो हायाखै बिनिखायनो आंखौ बिनो हरदों होननानैसो बुंदोंनो माथो नोङो थगायदों नोंनि लोगोआ थगायदोंमोनथाय आं बेफोरबायदि होनना बियाखै आं गावनो नांगौ होनना बिखादोंमोन नों बिनि बाथ्राखौ फोथायनाङा बियो थगायदों अम्बिकि आंनि गोसोजों मानो गेलेनाय नोङो गोसोजों मालाबाबो गेलेनाङा मोनथिगौना आंनि बेसे खस्थ' मोनदों बेफोर गासिबो नोंनि लोगोनि थाखायनो जाजोबदोंमोनथाय नोंनि लोगोआनो थगायदों मोनथिया बिहा नोंजों मा दुश्मन दङ थगायनाङा अम्बिकि बिहा आंजों जेबो दुश्मनी गैया बेसेबा आंनि लोगोसो बियो आंनि बेस्ट फ्रेन्डसो आं सानखादोंमोन आंनि लोगो आंखौ मानो आंनि बेस्ट फ्रेन्ड आंखौ मानो थगायगोन होननानै गोसोजों गेलेनाङा मालाबाबो अम्बिकि आंखौसो बेफोरबायदि सानबाय नोङो मोनथाय आंहा बिमा बिफा गैया रावबो गैजा रोङा बेनिखायनो नोंसोर आंखौ मुगैयो आरोना बेखौनो बुंना आरो आं साइज गैयाना बेखौनो बुं नोंसोर आंखौ गासैबो बासियो मुगैयो हाय थुखायनो असाइसखायनो बिमा बिफा गैजा रोङिखायनो गोरिबखायनो आंखौ मुगैयो नोंसोरो थाङै थुङै गोरोन्थिया आंहासो जाहैबाय आंसो थगायनानै जाहैबाय ना नोंनि लोगोआ थगायदों मिथिगौ ना मोनथाय नों फोथायबाबो फोथायाबाबो इसोरा दङ इसोरा नुगासिनो खोनासंगासिनो नों मोनथिगौ ना अम्बिकि आङो आंनि लोगोखौ गोदोनाबो सेथेदों बुदोंबो बिखौ जिखिजाया आङो दा नोंखौसो सानबायलै अम्बिकि गोरोन्थिया नोंनिनो नोंनो थगायदों आंनिबा आंनि लोगोआथ' आंखौ मालाबाबो थगायनो हाखाया मानो बेफोरबायदि मोनथाय आं नोंखौ बेसेबा गोसोखाङो दाबो नोंखौ बेसेबा मोजां मोनो आङो I love you मोनथाय I love you नों आंखौ मोजां मोनबाबो मोनाबाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो I love you नोङो आंखौ बेफोरबायदि गाज्रि साननाङा आं थगायाखै नाथाय आंनो नोंखौ नाङा ना अम्बिकि नोंनि लोगो गायदिखौसो नांगौ
I love गायदे दे होमबालाय गायदेखौसो नांगौबालाय दोनदो नाथाय नों आंखौ थगायनो सानदोंना आं थगायाखै बेसेदि खुसि जादोंमोन आङो मोनफाया फन हरनायखाय नाथाय आंखौ